खालि दावराव दावसिजोंबो थांबाय खावसे बेनि उनावहाय माखासे जोंनियाव एसे गाज्रि एलिमेन्ट्स रोदा सुहांबाय जेरै जौ जुवा बे दावदै खेला दाउ खेला खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजा नोंथांमोन दिनै आं दंफैयो कमल सारनि न'आवहाय डक्टर कमल बड'सा सार बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि सासे प्रफेसर ओमफ्राय मा डिपार्टमेन्टनि आं बेखौ मिथिया सार इकनमिक्स डिपार्टमेन्ट अके दिनै आं सारजों फैनायनि खारना जाहैबाय कि गोबां माखासे बिथिङाव सावरायगोन सावरायनाया बाट मेजरा जाहैबाय डुरान्ड काप 132 डुरान्ड काप जानायनि बिथिङावहाय रायजो राजाफोरखौ व्हाट यू वान्ट टु से टु आवर पिपल दैट फार्स्ट जोंनि बिटिआरआवहाय क'क्राझार नोगोराव पिस अफ सिटी होनना बुङो जायखौ बेयावहाय डुरान्ड काप फुराना एसियानिया जादों स' गोबां अभार माने क्राउड टिकेट मोनलायलायै गाबोननि दिनावबो टिकेटआ अभारसल्ड जाबाय होननाय खोनादों सार स' औ मा बुङो रायजो राजाफोरखौ आं गिबियावनो प्रकाश फंबायनिसिम गोजोननाय हामलायग्रोबाय आरो बयबो खोनासंगिरिनिफ्राय आं खुलुमनाय जासिग्रोबाय औ सार दिनै जा आइडियाखौ लानानै आंखौ सोंदों जे क'क्राझाराव बे गोजोननि नोगोर होननानै डुरान्ड काप फाथिनो हानाय बे डुरान्ड काप बायदि फुटबल गेमखौ लाबोनो हानायखौ माबायदि फोरमायनो बेखौ बुंनायाव आंनि फारनिफ्राय आं थोंजोङै बेखौ बुंगोन जे एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन फुटबलनि मोनसे गेलेनाय टीम दिनै क'क्राझाराव 132थि बे गेलेनाया जे जोंनि बे क'क्राझारनि साइ सेन्टारनि स्टेडियामाव जागायजेननो हाबाय बेनो फोरमायो बे गोजोन आरो पिच नङाब्लाथ' बेवहाय डुरान्ड कापआ माब्लाबाबो फैनाय नङामोन दा बेखायनो बेवहाय लोगोसे जों बुंनांगोन बेयो एसियानि गोजामसिनल' नङा मुलुगनि 5थि ओल्डेस्ट बे डुरान्ड कापआ ना औ दा बे खेलाया जोंनाव जागायनायाव जोंहा बुंनांगोन जे जाय प्रमद बर' दैदेननाय सरकारा बे डुरान्ड कापखौ जोंनि साइ स्टेडियामाव लाबोनो हानाया आङो गिबियावनो बे बिटिआर सरकारखौ साबायखर बावग्रोगोन आरो लोगोसे रायजो राजाफोरा 132 बोसोरनि उनाव जागायजेननाय डुरान्ड कापखौ जोङो गावनि मेगनजों गावनि जायगायावनो नुनो मोननानै मोनसे बिराद गिदिर मेसेज बियो बर' हारिया आं बुंनांगोन जे बर' हारिया ओरैबायदि खेलायाव ओरैबायदि जोनोमनिफ्रायनो खेलाजों मोजां मोननाय फुटबलाथ' बर'फोरनि मोनसे बिराद गेदेर गेलेनाय मोनसे बिजों मिडियाम फुटबलनि अनगायैबो गुबुन गुबुन गेलेनाय दङ जायखौ जोंनि बर' आरो ट्राइबेलफोरा बे बुहुमाव फोसावनो आरो देखायनो सुबिदा मोनाखैमोन दा बुंनांगोन जे डुरान्ड कापनि जि जागायजेननाय खेला आंबो थांदोंमोन बेवहाय माखासे रायजो राजाफोरा टिकेट मोनलायै नांलाय नाथाय जानाय जायनि थाखाय टिकेट होनानै नायजोबहोनो हायोमोनब्लाथ' साबसिन जाबावगौमोन खिन्थु बे नङा जे स्टेडियामाबो मोनसे लिमिटेसन थायोथ' ओंखायनो इनअगुरेल सेसनाव बेखौ गासिबो नायनो मोनजोबैयाव हयथ' आंबो गावनो दुखु मोननाय मोनदों खिन्थु बेयो मोनसे जोंनो फोरमायो जे बियो जोंनि फुटबलखौ मोजां मोननाय बड'लेण्डआव फुटबलखौ मोजां मोननाय आसामाव जेरावबो नांलाय नाथाय बिदि जाया दासिमबो नों गुवाहाटीनि बे हुरुहजायाव जायोब्लाबो बेबायदि मानसि जानो नागिरा जोंनाव सुबिदा होनो हायोबाथ' बांसिन जाबावगोन ना आरो फुटबलाथ' बर'फोरनि मोनसे थैजोंनो सोमोन्दो गोनां उन्दैनिफ्रायनो गासिबो गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरा फुटबलजोंनो देरग्रोयो देरग्रोनायानो फुटबलजों देरो बिनि उनाव गुबुन गुबुन गेलेनायखौ जोङो सोलोंबोयो सारा इनअगुरेल दिनावहाय हाबनो मोनाखैमोन नामा टिकेट मोनाखैमोन नामा आङो टिकेटखौ मोननाया मोनदों जोंखौ कलेजनिफ्राय लेंहरनाय जादोंमोनथ' नायनो होननानै खिन्थु हाबनायनि बेलायावथ' कमन पिपल बायदियैनो जोंबो हाबदों आरो बेवहाय कमन पिपल बायदिनो जों नायनानै
बयजोंबो रंजानायखौ दान्दिसे शेयार खालामदों बेखौ मोजां मोनदों बेनिफिट अफ डुरान्ड काप मा सानो बिनि बेलायावहाय बेनि बेनिफिटआ माल्टि डाइमेनसनेल गिबियावनो जाहैबाय डुरान्ड कापनि नामखौ गुबुनानो जेसेबां फरायसाफोरनि जिउआव आंथ' मास्टार डिग्रीसिमहालागैबाबो बबेबा कम्पिटिटिभ एग्जामाव पेपारफोराव नुयो जे डुरान्ड कापआ माबे गेलेनायजों सोमोन्दो दं होननानै कुइसन खालामो एपिएससियानो जा इउपिएससियानो जा जोंथ' डुरान्ड कापखौ जोंनि मेगनजों नुफेराखैना बेयो क्रिकेट ना फुटबल ना भलिबल ना मा गेलेनाय बेबायदि अपसन होयो नालाय गथ'फोरा मोनथिया बेवहायनो आन्दायबावो दाथ' जोंनि जाखांफुनाय गथ'फोरा बड'लेण्डनि गासैबो बर'फोरानो मिथिगौ डुरान्ड काप होनबा फुटबल नुबाय नालाय दा खिन्थु बेनो दिनैनिफ्राय आगोल 20-30 बोसोर सिगां बेखौ मिथिनांगौआनो डुरान्ड कापआ मा खेला बेखौ मिथिनांगौआनो गोरलै नङा बे मोनसे बेनिफिट आरो बेनो जाहैबाय क'क्राझार हिसाबै डुरान्ड कापआ जाफैनाय लोगो लोगोनो बेयो मोनसे जारिमिनारि हिस्टरि 132थि डुरान्ड कापनि गेलेनाया बबे जायगायाव जादोंमोन होनोब्ला जोंनि बड'लेण्डनि लिस्ट बे क'क्राझारा लिस्टआव थाबाय बे सेकेन्ड जोंनि बेनिफिट आनादार बेनिफिटआ जाहैबाय डुरान्ड काप जागायजेननायाव दिनैनिफ्राय 132थि जालांदोंब्लाबो एक्चुअलि बेयो 135 बोसोर जाबाय 1888 मायथाइयावनो डुरान्ड कापआ जागायजेनदों फार्स्ट सिमलायाव दा बे 135 बोसोरनि उनावहाय बेवहाय बड'लेण्डनिफ्राय बड'नि टीम बिदि गैफेरा गतिके देग्लायनि बे डुरान्ड कापनि जागायजेननायजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि एफसि बे हानजाया बेवहाय गेलेनो मोननाय खाबु मोननाया बेनिख्रुइ देरसिन आरो माथो बेनिफिट बेनो जोंनि माने फाउन्डेसन आरो एस्टाब्लिशमेन्ट आं साबायखर होयो बड'लेण्ड एफसिआव जाय बिथांमोना बेखौ टीमखौ लाबोनानै दिनैसिम डुरान्ड काप गेलेनो हानायसिमहालागै सफैनो हाबाय नेशनेल प्लेयार आरो इन्टारनेशनेल प्लेयार जालांनायनि खाबुआ गेंबाय बेफोरखौ जों मोजां मोनो बे बिथिङाव आङो गासैबो गेलेनायजों सोमोन्दो गोनां आरो सरकार जों साबायखर होथारनांगोन मानोना होनना बुङोब्ला डुरान्ड काप बायदिजों जोङो दाखालै इन्टार 6 शिड्युल जितु प्रिमियार लिग आइएसपिएल 2022 बे खेलाखौबो बे खेलायाबो जोंनि माने लामा दिथागिरि नंगौ बे खेला जागायनायनिफ्रायनो जोंनि फुटबलनि प्रति जायखौ जोङो 30-40 बोसोर आन्दलनाव गोदोना गेलेनो मोनफेराखैमोन रोंगौब्लाबो रायजोफोरनि सिगाङाव देखायनो मोनाखैमोन दा बेखौ देखायनो मोननानै गेलेनो मोननानै जे फुटबलनि प्रति जे बिराद मोजां गेलेनो मोनसे हाइलाइट खालामनो हानाय अबस्थाया आइएसपिएलनि गेजेरजोंबो बेसेबांबा हाइलाइट जादों एक्चुअलि रंजानो मोनदों खाबु मोनदों बै समाव खुलायै रंजानो मोनाखैमोन नङा होमबा माखासे धुमधाखा दावराव दावसिजों दा बेखायनो बे आन्दलननि पिरियडआ जोबनानै जोंनि बेलायाव गेलेनायावबो जों दावगानो हाबाय थांनाय लिरगिरिफोरखौबो थुलुंगाखांहोनायनि मुङाव खननै लिटारेरि फेस्टिभेल बेबो जागायबाय बेहाय लिरनाय जों सोमोन्दो गोनां थुनलाइजों सोमोन्दो गोनां बिथांमोना बाहागो लानो हानानै जे जोंनि जायगानिल' नङा इन्डियानि गुबुन लेंगुवेजेसफोरनि 100 लेंगुवेजेसनि जालांबाय बेबो जोंखौ एक्सप'जार मोनसे लाबोदों इंटरनेशनल फिगार दाख्लै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नलेज फेस्टिभेल जाबाय गोबां बेहाय गोरों गोराफोरा बाहागो लानानै जोंनि बड'लेण्डजों रिलेटेड टपिकफोरखौ लानानै बिथांमोना सेमिनार वर्कशपफोर खुंबाय आरो गुबुन जायगानि गोरों गोराफोरा जोंनि स्पटआव फैनानै जोंनि कालचार जोंनि हिस्ट्रि जोंनि थानाय जानाय गासैखौबो मोनदांलांनो हाबाय बेफोर जोंनि मोनफा डेभेलपमेन्ट नलेज फेस्टिभेल एक्चुअली नट ओनलि फर स्टुडेन्ट्स बेयो फोरोंगिरिफोरनि थाखाय एकदम बिराद एक्सपिरियेन्स माने मटिभेट खालामनाय बिसोरनिखौ आरो सार
जोंनि दासान्दिनि बड'लेण्ड गभर्नमेन्टनि जि खुंथाय स' फार्स्ट गभर्नमेन्ट थांनाय जि गभर्नमेन्ट दानि जि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय लास्टलि जों मोनसे माने बेखौ सावरायबावनोसै सारनिफ्राय आं मिथिनो लुबैनोसै जे इउनिक मोनसे खामानि मावनाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार खुंनाय समाव जि जायाखैमोन दा प्रमद बर' सारनि सरकार खुंथाय समाव दायो जादों माने बेखौ जोङो मोननै बाहागोआव राननो हायो जे हाग्रामा महिलारि बिथाङा जाय समाव 2003 मायथाइयाव बिटिएडि एकर्डजों बिटिसिखौ सालायदोंमोन बेवहाय फाउन्डेसन हिसाबै जागायजेननाय खामानिया जायाखै नङा जादों खिन्थु बेजों लोगोसेनो 2003 मायथाइनिफ्राय नै बिटिआर एकर्ड जाजासिम खिन्थु दावराव दावसियाबो जोबाखैमोन थाबोबाय थादों बेवहाय गोबां माने शान्ति परिबेस गैयैनि थाखाय माखासे हिउमेन डेभेलपमेन्टनि सायाव हिउमेन केपिटेल फर्मनि सायाव जों जे सुबुं सम्पद दानानै लानांगौ बिटिएडिनि बा बिटिसिनि गासैबो सुबुंफ्रा जे जोङो गावखौनो गाव सासे राफोद सासे गोख्रों सुबुं दानानै लानो हानांगौ बे परिबेसा थांनाय सरकाराव फ्राय गैयामोन खिन्थु डेभेलपमेन्टआ लामा दालां बा माखासे इनफ्रास्ट्राक्चारा जागायजेननायाव जायाखै नङा जादों खिन्थु नै दानि सरकारा बेखौ लामा दालां बा इनफ्रास्ट्राक्चार इउनिभार्सिटि कलेजनि अनगायैबो बेखौ जोङो माबोरैहाय सासे सुबुंखौ थांना थानायनि लामाखौ गावनो थांना थानानै मुलुगनि जायखिजाया जायगायाव गावनि टेलेन्टखौ देखायनानै जानो हायो बे लाइनखौ गोसो होनायखौ नुदों आं बुंनो थाङोबा सुपार 50नि गेजेरजों नों इन्जिनियारिं जानो हानाय जोङो डक्टर जानो हानाय बा जोंनि गेजेराव IAS ACS गोबां अफिसार जानो हानायनि जिथु ट्रेनिं बे ट्रेनिंफोरा सुबुं सम्पद दानायनिनो मोनसे बिथिं कचिंआ आरो गुबुन बिथिङाव बुंबा दहायनि बुंनाया जे लिटारेचार कालचारखौ प्रमोट खालामनो थाखाय बे लाइनखौ दानि सरकारा जोबोद गोसो होनायखौ नुनो मोनदों आरो गोरों गोराफोरनि थाखाय जिथु टप प्रायोरिटि होदों इडुकेसनखौनो दानि नैबे आंथ' बुंनो लुबैयो क'क्राझार कलेजखौबो कलेजावल' दोनाबासिनो इउनिभार्सिटि खालामनायनि प्रप'जेलावबो बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि थ्रुयै बेखौ एनाउन्स होना दोनखानाय जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौबो आरो CIT-खौबो बिथांमोना बे लेभेलनिफ्राय आरो गुबुन लेभेलाव लांनो नागिरदों आरो उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास बेखौ लुनानै क्लास जागायनो नागिरदों होननायखौ जों मोजां मोनदों आरो बेफोर जाहैबाय दानि सरकारनि गोदान मावनाय बिथिं आरो बेनि बेलायाव जों नुदों बेजोंनो लोब्बा लाखिनानै खिन्थु दुलाराय बर' फरायसाफोरा जे आन्डार 13 फुटबलानो जा बा खेलायानो जा उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जोबोद मोजाङै गेलेनाय बिथिङाव गासैबो जिल्लायावनो बेखौ मोनसे रिभलिउसन टाइप लाबोदों आरो बड'फा मिशन अफ सास्टेनेबिलिटिनि बायदि बिथाङा साननाय बायदि बर'आ अल राउन्ड डेभेलप जानांगौ बे थांखिखौ लानानै आन्डार 13नि फुटबल बा गुबुन गेलेनाय लाबोनायखौ जोङो मोजां मोनदों खारन नायदो थांनाय नोंथाङा बुंदों मा डिफारेन्स थांनाय बोसोरनि आगोलनि डिफारेन्सआ जाहैबाय खालि दावराव दावसिजोंबो थांबाय खावसे बेनि उनावहाय माखासे जोंनियाव एसे गाज्रि एलिमेन्टस रोदा सुहांबायमोन जेरै जौ जुवा बे दाउदै खेला दाउ खेला फुजायाव केसिन' बायदि गेलेनाय बे कालचाराबो फैफाबाय थादोंमोन जों नोजोर होनो हायो बोसोरथामसोआव बे गोदान सरकार फैनायाव बे आयदाया गोमानानै नैबायदि फुटबल फेस्टिभेल लिटारेचार बा आबादारियानो जा गुबुन बिथिङाव इन्डास्ट्रियानो जा बे लाइनखौ गोसो होनो नंदों इन्डास्ट्रियावबो बड'लेण्ड पिक मिशन नामा बेबायदि मोनसे खोनादों आङो मोजां मोनदों बेखौबो बे पिक मिशनफोराबो बेफोरनो गोदान मोनसे बिथिं आरो आं बुंनो लुबैनाया बे
एक्चुअली सारनि बुंनायनि आं थांखिखौ बुजिबाय मेन स्टुडेन्टफोरनि थाखाय जाय हाइस्ट माने हायार रेंक लानानै जायफोरा आईएएस आईपीएस जानो लुबैदों बिथांमोननि थाखाय मोनसे अपरचुनिटि होदों बेनो जाबाय सीएम सुपार 50 मिशन आरो बड'फा यूएन सुपार 50 मिशन ना होमबा जाय डक्टर जानो लुबैदों बिदि डक्टर जानो हाबाय इंजिनियार जानो लुबैग्राफ्रा इंजिनियार खाबु दंमोन आरो लोगोसे गेलेग्रा सुबुंफोरनि थाखाय स्टेडियाम बायदिसिना बेबायदि हैबाय गोबां मोजां मोनबाय सार नोंथांजों रायलायनानै गोबाङानो मोजां मोनबाय लास्टलि सारा रायजो राजाफोरखौ एकदम मेसेज फरायसाफोरखौबो आंनिफ्राय बिसेसकय आंनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जाय बिथांमोना उन्दै बिथांमोना क्लास 9-10 निफ्राय लानानै कलेज लेभेलाव इउनिभार्सिटि लेभेलाव फरायफुनाय बिथांमोना जोंनि बर' हारिनि दानायजों लोगोसे गावखौ सासे गोख्रों सुबुं दानो थाखाय जोङो सानफ्रामबो मोनसे गोदान मिजिं गोदान टेलेन्टजों जुजिनांगोन खारन फुराना साननाय हनायजों ट्रेडिशनेलि जोंनि आगोलनि सिन्थाजों जायोबा जाला दा एआई टेक्न'लजि फैदों आर्टिफिशियेल टेक्न'लजि बेनि जुग फैजाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स जाय माने मानसिनि साननाय हनायखौ मेसिनानो लाबोनो हमदों दा बेजों लोगोसे गोरोबफानानै जोंनि बड'लेण्डनि जोंहा मा सम्पद दं जाय सम्पदफोरखौ जोङो लानानैनो जोङो गाव थांना थानायजों लोगोसे गुबुननोबो जों बोरैहाय मोजां लामा डाइरेक्सन होलांनो हायो बेनि थाखायनो जोंहा यां एन्ड एनार्जेटिक जिथु फरायसाफोर बिथांमोना नोजोर होनांगौ मानो होनना बुङोब्ला जोंनि जायगायाव नाय जों दा इन्स्टिटिउसनेल लेभेलाव थानानै मिथियो डक्टर जानो थाखाय नै माबायाव मोननै दा जोङो मेडिकेल कलेज दङ बेहाय क'क्राझाराव जोंहा तामुलपुराव बेवहाय जि क्लासा जागायब्लानो डक्टर आरो माखासे डक्टरजों रिलेटेड बेवहाय साख्रि बाख्रिनि खोथा दङ बेवहाय साख्रि ओंखारबाबो एप्लाइ खालामनो हानाय जोंनि बर'नि गेजेराव रिसोर्स गैया इउनिभार्सिटि गंसे जादोंब्लाबो बेवहाय माखासे लेभेलनि क्राइटेरियाजों गोरोबनाय यूजीसीनि क्राइटेरियाजों गोरोबनाय सुबुंनि आंखाला दासिमबो दङ सिआइटिआवबो दासिमबो बिदिनो आंखाल दङ आरो बेनि अनगायैबो दानि नैबे गोदान एनइपि नेशनेल इडुकेसन पलिसि जिदि गोदान स्ट्राक्चार जाबोबाय जाय स्ट्राक्चारजों गोरोबनांगौब्ला जोंनो गावनो गाव जोंनि जायगायाव जों माबोरैहाय गोबां लेभेलै जुजिनानै क्वालिटिखौ लाबोनो हायो बेनि चेलेन्जनि खोथा फैदों दा बेखायनो बेवहाय जोंहा ओरैनो सा साज्राङै फरायनानै जेबो मुलाम्फा गैयै बायदि टारगेट बेस जानांगोन जोङो गावजों लोगोसे जों बड'लेण्डखौ जोंनि आखायाव लाबोनाय आंथ' बुजिनायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव सेक्रेटारि लेभेलनि पस्टफोर नांगौब्लाबो बर' लाबनो गोसोबाबो बर' मोनाखै होननानै आं खोनायो नांगौ बायदि डिसि जोंहा 4 जिल्ला दङ तामुलपुरा जाबावबा 4 जिल्ला जाबावगोन डिसिफोरखौ लाबनोबो जोंनाव डिसि एडिशनेल डिसि बर' दासिम गोबां खम जाय बिथांमोना दं बिथांमोनाथ' मावनानैनो दंखायो दा खिन्थु जोंनाव एभेलेबल नङा इभेन गोजौ लेभेलनि हायार लेभेलनि साख्रि मावनो हानाय जोंनियाव दासिमबो बिराद लिमिटेसन दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव भिसि गैया दासिमबो भिसिनि पस्टआव जोंनि मानसि लाबोनो हाया दा बेखायनो बेबायदि माखासे जोंनि टेलेन्टेड आरो अभिज्ञ एक्सपिरियेन्स मानसिफोरनि आंखाला जोंनि बिटिसिआव दङ दा बेखायनो जोंनि यां जेनेरेसनफ्रा फरायनायजों लोगोसे गावनि आइडियाखौ सायख' खामानि मावोब्ला जेरै फुटबल गेलेनानै मोजाङै गेलेथारोब्ला फुटबलाव हलिचरन बायदि जाहैबाय हलिचरन बा जायखिजाया गुबुन देरनो हानाय बिथांमोननि बायदि जाहैबाय आरो लिटारेचारावबो गोबां लिरगिरिफोर जोङो मोजां जोंनिखौ ट्रेन्सलेसन खालामनानै जोंनि कालचारखौ फेहेरनो हानाय जोंनो गोबां मानसि नांगौ जायो दा साहित्य एकाडेमियावनो गोबां प्रग्राम जाबाय थायो बेहाय जोंनो क्वालिटि लेभेलनि लिरगिरिफोर आरो गोनांथि दं स' सारा बुंनाय मथे जों गोबां मोजाङैनो मिथिबाय जे जेरै हमना ला हस्टेलाव जुदि नार्सफोरनि गोनांथि जायोब्ला
स्पेशली कर्स थायो जेनिएम एनिएम बेबायदि औ स' बेबायदि सिस्टेमै माने जुदि फरायोब्ला बांसिनहाय दा सोरबा बिए फरायनायाथ' बेवहाय क्वालिफाइ जानाय नङा ना स' बे हिसाबै सारा बुंदों स' थेंक इउ स' माच सार एन्ड खुलुमबाय सार थेंक इउ